सोंलु से खायसे हिन्जावफोरनि निप्पला मानो गोसोम जायो? सोंलु 2 सालु हिन्जावसाखौ माबोरै सिनायनो? हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चैनल bigyan स्टडीआव। दिनैनि सेथि सोंलुआ जाबाय खायसे हिन्जावसाफोरनि निप्पला मानो गोसोम जायो? लोगोफोर, बे खोथानि सोमोन्दै गोबां हिन्जावफोरानो मिथियादि जे प्रेगनेन्सिनि समाव मात्र हिन्जावफोरनि आहार बासानि महराल'सो सोलाया, थामहिनबा बेजों लोगोसे आरो गोबां सोलायबोयो। ब्रेस्टनि साइज एबा आहार बासानि महरा सोलायनायजों लोगोसेबो बिसोरनि निप्पलनि गाब एबा कालाराबो सोलायो। जेरै जेरै प्रेगनेन्सिनि साना खाथि खाथि जाबोबाय थायो, बेबायदिनो हिन्जावफोरनि निप्पलनि कालाराबो दिन बा दिन गोसोम जालांबाय थायो। जुदि नोंथाङा नोंथांनि निप्पलनि कालारा सोलायनायनि थाखाय एबा गोसोम जानायनि थाखाय गिबाय दंब्ला, अब्ला नोंथांनो फोरमायनि दि बेवहाय नोंथाङा गिनो लागा एबा सिन्था खालामनो गोनां खोथा गैया। प्रेगनेन्सिनि समाव हिन्जावफोरनि सोलेराव गोबां रोखोमनि हर्मन सोलायो, जायनि जाहोनाव बिसोरनि सोलेरा दिन बा दिन सोलायबोनो हमो। बैफोर सोलायनायनि गेजेराव बिसोरनि निप्पलनि कालार सोलायनायाबो मोनसे। प्रेगनेन्सिनि जोबथा साना खाथि खाथि सफैनाय लोगो लोगो बिसोरनि आहार बासानि साइजजों लोगोसे निप्पलनि साइजआबो गिदिर जाबोयो, मानोना बै समाव बिसोर गावखौनो ब्रेस्ट फिडिंनि थाखाय रेडि खालामबाय थानाय जायो। हिन्जावफोरा डेलिभारि जाखांनायनि उननिफ्राय खायनैसो मांखोनि गेजेराव बिसोरनि निप्पलनि कालारा गावनि आसोल गाबाव फैफिनो एबा आगोल जाबायदिमोन बेबायदि जाफिनो। डेलिभारि जाखांनानै खायनैसो समहालागै निप्पलनि गाबा गोसोमैनो थायो, नाथाय बेवहाय सिन्था खालामनो गोनां जेबो खोथा गैया। सोंलु 2 सालु हिन्जावसाखौ माबोरै सिनायनो? फै लोगोफोर, बयनिख्रुइबो आगोल मिथिना लानाय सालु हिन्जावसा सोरखौ बुंनाय जायो आरो बिनि उनाव मिथिना लानाय सालु हिन्जावसाखौ माबोरै सिनायो। लोगोफोर, बै हिन्जावसा जाय गोबां स्वार्थ गोनां, गावखौल' मिथिगौ आरो जाय गोबां लभिया एबा मतलबि एबा सासेनिख्रुइ गोबां मानसिजों गाज्रि सोमोन्दो लाखियो, बेबायदि हिन्जावसाफोरखौ सालु हिन्जावसा बुंनाय जादों। अब्ला फैदो मिथिना लानि जे सासे सालु हिन्जावसानियाव मा मा लक्षण नुनो मोननाय जायो। नाम्बार 1 सरासनस्रायै जायखिजाया हिन्जावसानियाव लाजिनाय आरो गोरलै आखु दिन्थिनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय जेब्ला सोरबा हिन्जावसाया लाजिनाय आरो बिनि गोरलै आखु दिन्थिनायनि सिमाखौ पार खालामो, अब्ला बिनि हौवा लोगोआ अपमाननि सामना खालामनोबो गोनां जानो हागौ। नाम्बार 2 सालु हिन्जावसाफोरा स्वार्थ गोनां जायो आरो मात्र नोंथांनि फैसा थाखाखौल' मोननो लुबैगोन आरो नोंथांनिफ्राय अराय सम शपिं खालामनो थाखाय फैसा बिबाय थागोन। नाम्बार 3 सालु हिन्जावसाया जुदि नोंथांखौ बबेयावबा लोगो हमलायनो थाखाय लिंहरनानै जुदि बियो गाव लेट जानानै फैयो एबा जुदि नोंथाङा बिखौ नेथाबबाय थानो गोनां जायो, अब्ला बियो सालु हिन्जावसानि मोनसे लक्षण। नाम्बार 4 सालु टाइपनि हिन्जावसाफोरा सानसेयैनो फनजों बेस्थ' थाबाय थायो आरो नोंथांनो जेब्लाबो गावनि पासवार्डखौ शेयार बानायनाय नङा एबा शेयार खालामा, आरो बियो नोंथांखौ गावनि मबाइलखौबो सुइनो एबा दांनो होनाय नङा। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बेफोर लक्षणखौ नुयो, अब्ला मिथिना लादि बियो सालु हिन्जावसा। थेंक इउ फर वाचिं।